सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। आखायाव हाथियार लानानै भारत सरकारखौ हुमखि। बिटिआर आरो आसामाव फिन गोजोन गैयै थासारि जागोन नामा? हाथियार दैनानै सोमावसारनाया आसामाव माब्लाबाबो जोबनाय नङा नामा? मोखाङाव गामसा खानानै आरो आखायाव पिस्तल लानानै भारत सरकारखौ हुमखि होदों हाथियार दैग्रा आफादनिफ्राय। ग्रेटार कुचबिहार लिबारेशन अर्गानाइजेशननिफ्राय हाथियार लानानै मिथिमोनै जायगानिफ्राय भिडिअनि गेजेरजों भारत सरकारखौ हुमखि होदों। कुचबिहारखौ जेब्लासिम इउनियन टेरिटरि खालामा अब्लासिम आखायाव हाथियार लानानै सोमावसारगोन होननानै हुमखि होदों भिडिअनि गेजेरजों ग्रेटार कुचबिहार लिबारेशन अर्गानाइजेशननि सोद्रोमाफोरा। ढेकियाजुलियाव लाभ जिहादनि केस। लाभ जिहादनि केसआव बोलि जानो गोनां जादों सासे बर' सिख्लाया। सासे मुस्लिम हौवाया गावखौ हिन्दुनि सिनायथि होनानै मोजां मोननायनि जेयाव फोनांदों बर' सिख्लाखौ। बर' सिख्लाया ढेकियाजुलिनि सफाय रौमारि हुग्राजुलि गामिनि थागिबि आरो मुस्लिम हौवाया ढेकियाजुलिनिनो सिराजुलिनि थागिबि। मुङा नाइस आली, 22 बोसोर बैसोनि। गावखौ हिन्दु होनानै सिनायथि होनानै मोजां मोननायनि जेयाव फोनांदों सासे बर' सिख्लाखौ। ढेकियाजुलिनि शहीद पार्कआव नाइस आलीया बर' सिख्लाखौ लाबोनानै गाज्रि खामानि मावफैनायनि सन्देह खालामनानै रायजो राजाफोरजों लोगोसे हिन्दुनि माखासे आफादफोर जेरै विश्व हिन्दु परिषद आरो बजरं दलनि माखासे सोद्रोमाफोरा बिसोरखौ हमफैदों आरो सेबदों, जेराव नाइस आलीया गिबियाव गावखौ हिन्दु होनानै सिनायथि होदोंमोन, नाथाय उनाव आइ कार्ड नायनायाव सैथोआ नुजाथिदों। बेनि उनावनो पुलिसनि आखायाव नाइस आलीखौ गथायनानै हरदों रायजो राजाफ्रा। बर' सिख्लाखौबो नखरनि सोद्रोमाफोरनो गथायनानै हरदों। जायनाखि रायजोआव फारियै जिनाहारि खालामनाय जाथाया जाबोगासिनो दं आरो मोनसे हारिनि सुबुंफोराल' हिन्दु समाजनि सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामगासिनो दं। बेनि उनाव थारैनो सोरनिबा सोलो थानो हागौ होननानैबो बुंथियो बिथांमोना। आरो जायनाखि आसाम सरकारा रायजोआव गोजोन फैबाय होननानै बुंथिबाय थायो, नाथाय रायजोआव जुदि गोजोन फैबायबा माबोरै मोनफानि उनाव मोनफा जिनाहारि जाथाय जाबोगासिनो दं होननानैबो सोंथि खालामो। आरो मानि जाहोनाव हमजानाय दुथांफोरा बेलाव गबोयो बेफोरनि सायावबो सोंथि खालामो। लोगोसे पुलिस आरो आसाम सरकारा जाहाथे गावसोरनि बिबानखौ गोख्रोङै मावो आरो दायनिगिरिफोरखौ जाहाथे गोख्रों साजा होयो बेनि थाखायबो दाबि दैखाङो बिथांमोन। फोरमायथिनो गोनांदि माखासे साननिफ्रायनो रायजोआव थाद'नाय गैयै जिनाहारि जाबोगासिनो दं। दुधनै, माजबाद, ढेकियाजुलि आरो तेलामारा बेफोराव फारियै जिनाहारि जाथाय जाबोदों। मेन्स T20 वर्ल्ड कप 2024नि फाइनालाव भारतनि हानजाया देरहाबाय। बार्बाडसनि केनसिंटन अभेलाव जादोंमोन मेन्स T20 वर्ल्ड कपनि फाइनाल गेलेनाया, जेराव साउथ आफ्रिका आरो भारतनि गेजेराव क्रिकेट गेलेनाय जादोंमोन। 17 बोसोरनि उनाव भारतनि हानजाया मेन्स T20 वर्ल्ड कपनि फाइनालाव देरहानो हादों, जेराव भारतनि हानजाया 176 रान बानायनो हादोंमोन आरो साउथ आफ्रिकानिया 169 रान बानायदों। गासै 7 रान फारागथिनि गेजेरजों देरहानो हादों भारतनि हानजाया। भारतनि हानजाया गिबियाव बांद्राय मोजां रान लानो हायाखैमोनब्लाबो उनाव विराट क'हली, अक्षर पटेल बिथांमोननि गोख्रों गेलेनायजों गोबां रान बानायनो हादों भारतनि हानजाया। जेरै विराट क'हली बिथाङा 76 रान बानायनो हादों आरो अक्षर पटेल बिथाङा 47 रान बानायनो हादों। फोरमायथिनो गोनांदि मेन्स T20 वर्ल्ड कपनि फाइनालाव भारतनि हानजाया गेलेनाया बेयो थामथि खेब आरो 17 बोसोरनि उनाव भारतनि हानजाया मेन्स T20 वर्ल्ड कपनि फाइनालाव देरहासार जानो हादों। मेन्स T20 वर्ल्ड कपनि फाइनालाव भारतनि हानजाया जि स्कर बानायदों बेयो मेन्स T20 वर्ल्ड कपनि मादाव बयनिख्रुइबो बांसिन बानायनाय स्कर। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रायजो राजाफोरनि गोख्रों दाबियाव आरो गोलाव समनिफ्रायनो दाबि दैखांबोनायाव आसाम सरकारनिफ्राय फैनो गोनां जाबाय मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बिथाङा। गवालपारानि दुधनैयाव जानाय जिनाहारि जाथाय आरो बुथारनाय जाथायनि खौरां लानो थाखाय फैनो गोनां जादों मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बिथाङा। बुथार जानाय हिरण्मय खाख्लारिनि न'आव बिथाङा नुजाथिहैदों आरो भुगिनांनाय नखरजों सावरायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दाबि दैखांनाय बायदि जाथायनि सायाव फास्ट ट्रेकनि गेजेरजों नायबिजिरनाय जागोन आरो जि अनसुंथाइ होनांगौ बेखौ सावरायनायनि गेजेरजों होनाय जागोन होननानै रादाय होदों मन्त्रि जयन्त मल्ल बर' बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि थांनाय 3 बोसोराव बेबायदि खालामनो थाखाय गोहो मोनाखैमोन, नाथाय लकसभा बिसायख'थिनि उनाव बेफोरबायदि जिनाहारि खालामनाय जाथाया फारियै रायजोआव जानो मोन्दों। बेनि सायाव समाजा सांग्रां जानो नांगोन, मानोना गले गले बेफोरबायदि जाथाया जानो मोनगासिनो दं होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे सोरखारा जि राहा लानांगौ बेखौ लागोन आरो गोख्रों राहा लागोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा।
लोगोसे बिथाङा रायजोआव गले गले जिनाहारि जानाय जाथायनि सायाव फोरमायथिबावदों दि माजबादाव गरखा हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जादों, ढेकियाजुलियाव आदिबासि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जादों आरो गवालपारायाव बर' हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनाय जादों। बेनिखायनो जिनाहारि खालामनाय जाथायनि सायाव जाहाथे बेरेखा दोलोनिफ्रायबो राव होयो बेनि थाखायबो बुंथिबावो मन्त्रि जयन्तमल्ला बर' बिथाङा। इन्डियान आर्मिनि साबा जवाना दैयाव थैनो गोनां जादों। टेंकजों दै बारनाय समावनो हरखाब दै देरनायनि जाहोनाव साबा इन्डियान आर्मिनि सल्जारा थैनो गोनां जादों। भारत चाइना सिमायाव जादों। बे जाथाया सानजा लादाखनि लाइन अफ एक्चुएल कन्ट्रलनि साखाथियाव थानाय शेक दैमायाव जादों। बे दुखुनांथाव जाथाया मिलिटारि एक्सारसाइज जानायनि थाखाय टेंकजों दैखौ बारनायावनो हरखाबै दैया देरदों आरो गोबां दाहार जादों, जायजों टेंकआ बुखारलांजानो गोनां जादों। दैनि दाहारजों बुखारलांजानाय सल्जारफोरखौ रैखा खालामनो थाखाय रैखा खालामनायनि खामानिखौबो मावदोंमोन, नाथाय गोबां दै दाहार जानायनि जाहोनाव बिथांमोनखौ रैखा खालामनो हानाय जायाखै। उनाव साबा सल्जारनि गोथै देहाखौ मोननो हादों। थैनाय साबानि मादाव सासे जुनियर कमिसन अफिसारबो दंमोन। जिउ खोमानांनाय जवानफोरनि मुङा फारियै MRK रेड्डी, सुबान खान, भुपेन्द्र नेगी, इ टाइबाम आरो सदर बनिया नागाराजु। गोदोनाय टेंकआ T-72 मोन। साहसि इन्डियान आर्मिनि जवानफोरनि रुंसारि जानायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों इन्डियान आर्मिनिफ्रायबो। 1 जुलाइनिफ्राय भारतआव गोदान आयेन जागोन। IPC, CRPC आरो IEA बेखौ सोलायनानै गोदान आयेन लाबोनाय जासिगोन। गाबोननिफ्राय जागायजेनसिगोन गोदान आयेन, जाय गोदान आयेननि गेजेरजों गोख्रै बिजिरनायखौ मोननो हागोन। उन्दै हिन्जावसा, सिख्लासा बा आइजोफोरखौ इनाय खालामोब्ला बे आयेननि गेजेरजों गोख्रैनो बिजिरनायखौ मोननो हागोन। जायनाखि माबा जाथायफोर जायोब्ला 16-17 बोसोरसिमहालागै बिजिरनाय नांगौनि थाखाय नेनो गोनां जायोमोन, नाथाय बे गोदान आयेननि गेजेरजों 3 बोसोरनि गेजेरावनो बिजिरनायखौ मोननो हागोन। सोलायनाय आयेनफोरा जाहैबाय इन्डियान पिनेल कड IPC खौ सोलायनानै भारतीय न्याय संहिता लाबोनाय जाबाय। कड अफ क्रिमिनेल प्रसिड्यूर CRPC खौ सोलायनानै भारतीय नागरिक सुरक्षा संहिता लाबोनाय जाबाय आरो इन्डियान एविडेन्स एक्ट IAA खौ सोलायनानै भारतीय साक्ष्य अधिनियम लाबोनाय जाबाय। बेफोर आयेननि गेजेरजों 18 बोसोर बैसोनि उन्दैसिनखौ जिनाहारि खालामोब्ला फासिनि साजा नङाब्ला जिउ जोबजासे जेलनि साजा मोनगोन। हादरनि हेंथा उदखारि खालामोब्ला फासिनि साजा नङाबा जिउ जोबजासे साजा मोनगोन। सोलो खालामखानानै सोरखौबा बुथारोबा जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजा नङाबा फासिनि साजा लोगोसे 10 लाख रां जुरिमाना होनो नांगोन। आरो हानजा जानानै सोरखौबा गाग्लोबोबा बेयावबो थैनायनि साजा नङाबा जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा मोननो हागोन। बे गोदान आयेननि गेजेरजों 3 बोसोरनि गेजेरावनो बिजिरनायखौ मोननो हागोन आरो केसआ बबेसिम आवगायदों बा केसआ मा जानानै दं बेफोरनि गासैबो डाटाखौनो 3 दाननि गेजेरावनो भुगिनांनाय नखरा पुलिसनिफ्राय मोननो हागोन। दिल्लीयाव जागासिनो दं दासान्दि गोबां दैबाना जानायजों 6 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय। 6नि मादाव 2 उन्दै गथ'साफोर। उस्मान ओनसोलाव गेलेफुबाय थानाय समावनो 2 उन्दै गथ'साया दैयाव गोग्लैलांदों, जायजों थैनो गोनां जादों। बेनि अनगायैबो आनन्द बिहाराव खामानि मावबाय थानाय 3 लेबाराबो जिउ खोमानो गोनां जादों। अखा हानायनि जाहोनाव हाया गुरै जानानै वालआ गोलैसिननायाव 3 लेबारा जिउ खोमानो गोनां जादों। बेनि अनगायैबो दिल्लीनि दाब जायगायाव दैजों लोमसावदों, लोगोसे दंफां, मोब्लिब खुन्थिया बायदिफोराबो गुबुदों। एम्सनि बेसमेन्टआवबो दै जमा जादों, जायनि थाखाय गेदेर जेनेरेटर आरो इलेक्ट्रिक इनस्टलेशनआबो दैजों लोमसावदों, जायनि थाखाय अपारेशनखौ दोनथ'नो गोनां जादों। खालि इमारजेन्सि अपारेशनफोरखौल' खालामनाय जादों। बेनि अनगायैबो जोंनि आसामावबो मोन 13 जिल्लायाव सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना। क'क्राझार, चिरां, धुबरी, कामरुप, नलबारि, बजालि, बाक्सा, बरपेटा आरो माखासे जिल्ला गासै मोन 13 जिल्लायाव सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना। गोबां अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइ गावनाय, मोफ्लामनाय जागोननि सांग्रांथि होदों। बेनि अनगायैबो रायजोआव सारअन्थाइ गावनायजों सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 3 जोखोम जानो गोनां जादों। समसानाव लांबाय थानाय समावनो सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। मुङा इलियास आनसारी। बर' हारिनि जानाय लोंनाय जेरै अनला, सबाय, साम' आरो बायदि जायखौ जों गुबुन हारिनि हटेलफोराव मोनजाया। बेफोर ओंख्रिखौ जों खालि बर' हारिनि हटेलफोरावल' मोननो हायो। बर'फोरनि अनगायैबो दा गुबुन हारिनि सुबुंफोरनिबो आंगो जानो हमदोंसै बर' हारिनि ओंखाम ओंख्रिया। बेनिखायनो नोंथांमोननिसिम मोनसे मोजां खौरां लानानै फैदों। नोंथाङा जुदि गुवाहाटियाव थांलाय फैलाय जायोब्ला बर'नि जानाय लोंनाय ओंख्रि ओंखाम नागिरनानै जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैलिया। गुवाहाटियाव थांनाय लामायाव नोंथांमोननि थाखाय बेखेवदों गोदान हटेल, जायनि मुङा सिफुं हटेल।
सानसारियाव आर्मी केम्पनि उल्था दिगाव बेखेवबाय गोदान हटेल सिफुं हटेलाव नोंथांमोनहा थांनानै बर' हारिनि आंगो ओंख्रिफोर जेरै सबाय साम' अनला दाउ सबाय दाउ बायदि बायदि ओंख्रिफोरखौ मोनजानो हागोन नोंथाङाबो सिफुं हटेलाव खेबसे हाबनानै मोजां जानाय आदारफोरखौ जानानै गोजोननायखौ लानो हागोन जुदि नोंथाङा सिफुं हटेलनि बागै माबाफोर सोंथि खालामनांगौ दङबा हटेलनि बिगोमाजोंबो सावरायहरनो हागोन कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9864477796 गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो गोजोन्थों